So दिनैनि आंनि भिडिअआ इउरिक एसिड माने गाउटनि सायाव so नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि जायो so नोंथांमोना मिथिगौना जोंनि आथिंनि जरा बा हान्थुनि जरा आखाइनि जरा बिदि सानाया मा जानो हाथावना बियो इउरिक एसिड प्रब्लेमनि थाखाय जानो हाथावना so जेब्ला जोंनि देहायाव इउरिक एसिडा बारायो so बेखौ जोङो हाइपार इउरिसेमिया होननानै बुंनाय जायो so इउरिक एसिडा मा so इउरिक एसिडा जोङो जेब्ला मुवा बेसाद बायदिसिना जानायनि गेजेरजों बियो जायो बेनिफ्राय मोनो माने लाइक हाइड्रजेन अक्सिजेन नाइट्रजेन बेनि गेजेराव बियो जायो so जों जेब्ला जाग्रा मुवाखौ जायो जानायनि उनावहाय बेयो ब्लाडनि गेजेरजों जोंनि किडनियाव थाङो स' किडनियाव थांनानै बियो माखासे नाङि बुस्थुफोरखौ बियो बाहेराव हगार हरो स' नाङि बुस्थुफोरा जुदि बे इउरिना जुदि जोंना जुदि क्लियार जायाबाथाय मोजाङै फिल्टार जायाबाथाय बे इउरिनानो जोंनि देहायाव थानानै इउरिक एसिडनि फर्माव थाङो स' बे इउरिक एसिडा बियो गथा खानानै जोंनि हारानि गेजेराव जायाव जरानि गेजेराव बियो हाबना थाहैयो स' बे हाबना थाहैनायनि जाहोनावनो जोंनि जइन्ट पेन जानाया बियो सोमजियो स' बेखौनो इउरिक एसिड होननानै बुंनाय जायो स' बियो मोनसे रेन्ज थायो मोनसे नर्मेल रेन्ज थायो स' हिन्जावसाफोरनि केसआवहाय बियो 6 मिलिग्राम पार डेसिलिटारनि एबभ जाबाथाय बेनि बांसिन जाब्लाथाय बुहुत रिस्की जायो आरो हौवासाफोरनियावहाय बियो 7 मिलिग्राम पार डेसिलिटार जाब्लाथाय बेयो बुहुत रिस्की जायो गाउट बेमारनि सायाव गोग्लैनो हाथावना बिदि जायो स' सिगांनि दिनाव बियो जायफोरा बैसो जानाय सुबुं बेनि गेजेराव नुनो मोनोमोन नाथाय जोंनि दानि समावहाय बियो जोंनि थानाय जानाय गासिबो लाइफ सिस्टेमानो सोलायनायनि थाखाय बियो देरफुबाय थानाय गथ'नावबो जायो लाइक एडाल्टफोरनावबो जायो बियो दाना आरो बियो जों माखासे बायदिसिना जानाय मुवा बेसादफोरखौ जोङो बांद्राय जायोबाथाय लाइक जेरै बोरमा बेदरा बांसिन पिउरिन मोनो बेनिफ्राय जुदि जों बांद्राय लायो अब्लाथाय जोंनाव इउरिक एसिडा बारायो आरो अमा बेदर आरो फालें मैगं बेफोरबायदि जाब्लाथाय जोंनि इउरिक एसिडा बारायो आरो दालिनि जाहोनावबो बियो जानो हाथावना आरो जेब्ला जोङो जिखुनु जानाय बुस्थुआव कार्बहाइड्रेटनि बिबाङा जुदि बांसिन थायोब्लाथाय इउरिक एसिडा जोंनि देहायाव बारायो आरो लाइक सिम्पल सुगार माने फ्रुक्टस जाय बुस्थुआव फ्रुक्टस बांसिन थायो बेनि जाहोनाव बियो जानो हाथावना फ्रुक्टस बांसिन थानाय बुस्थुआनो इयो सदा मोनोना स' बे सदायावहाय फ्रुक्टस होनाय बुस्थुआ बांसिन थायो जाय मानसिनाव इउरिक एसिडा बारा दङ बियो मालाबाबो सदाखौ जानाङा आरो अमा बेदर बोरमा बेदर फालें मैगं बेफोरखौ जानाङा आलु दालि बायदिसिनाफोरखौ जानाङा बियो बांसिन जाहैयो आरो जाय मानसिया हाइ प्रेसार जानानै हाइ प्रेसारनि मेडिसिन लायो बेनि थाखायबो बियो जानो हाथावना आरो जाय मानसिया एलक'हल गोनां लाइक हमिअपेथिक मेडिसिनावहाय एलक'हल होफायो बेनि थाखायबो जुदि नोङो हमिअपेथिक मेडिसिनखौ जानानै जुदि बांद्राय लायो अब्लाथायबो बियो जानो हाथावना माखासे मेडिसिननि रिएक्सनावबो बियो जायो आरो माखासे प्रडाक्ट बायदिसिना इउज खालामनायनि थाखायबो बियो जायो मिथियालासिनो जों जुदि बुस्थुफोरखौ मुलि बायदिसिनाफोरखौ बांद्राय जाब्लाबो बेयो इउरिक एसिडा जोंनि देहायाव बांसिन बारायनायनि चान्सेस थायो आरो जाय बुस्थुआव पिउरिन बारा थायो बेखौ जों लानाङा जाय मानसिया इउरिक एसिडनि सायाव गाग्लोबजाखानाय बेबायदि मानसिया पिउरिन होननाय बुस्थुखौ पिउरिन थानाय बुस्थुखौ लानाङा
आरो बियो जाय मानसिया बांद्राय लोदो बा मोदोम गोनां बेबायदि सुबुंनाव बियो जायो। जों इउरिक एसिडनि बेमाराव जुदि गाग्लोबजानो सानाखैबाथाय जोङो बोरमा बेदर, अमा बेदर, फालें मैगं, दालि बायदिसिनाफोरखौ जोङो खमायनांगौ। आरो माखासे गुफुर फ्रुट्स माने बायदिसिना फिथाइ सामथाइनिफ्रायबो जोङो कार्बहाइड्रेट मोनोना, बेफोरखौबो जोङो एसे नर्मेलाव दोननांगौ आरो दैलि एक्सारसाइस खालामनांगौ। जाय बायदि मानसिया इउरिक एसिडआव गाग्लोबजाखानाय बियो एक्सारसाइस खालामनांगौ दैलि। आरो बियो इउरिक एसिड जानाया बेयो बांसिन फुङाव आरो हरावहाय जायो आरो बेनि जा जायगायाव जादों बेयो गोजा आरो बुयो जइनावहाय बांसिनानो बियो आसि बिमायाव जायो बांसिन। आरो गुबुन गुबुन जइनावबो जायो, जेरैहाय आखाइ हान्थु बेफोरावबो जायो, खिन्थु आसि बिमायाव बियो बांसिन जायो। आसि बिमायाव जुदि गोजा आरो बेयाव साबाय सारदोंबाथाय नों साननानै लाखा इउरिक एसिड जादों होननानै। इउरिक एसिडखौ जोङो माबायदि जादों होननानै हमदांनो मोनगोन, जोङो बेखौ ब्लाड टेस्टनि गेजेरजोंहाय जों बेखौ मिन्थियो। बे टेस्ट खालामनायावहाय बारा फैसा लाया, 100-200 लायो। इउरिक एसिड जादोंब्लाथाय जों बेनिफ्राय बारग'नो थाखाय मोननैल' चान्स दङ। मोनसेया जाहैबाय जोंनि लाइफ स्टाइलखौ चेन्ज खालामनाय आरो मोनसेया जाहैबाय मेडिसिन लानाय। लाइफ स्टाइलखौ चेन्ज खालामनाय माने जों माखासे जानाय मुवा बायदिसिनाफोरखौ एसे सोलायनांगोन आरो एक्सारसाइस खालामनांगोन बेयो। आरो मेडिसिना जों मेडिसिन लानांगोन। बे मोननैल' उपाय दङ। आरो इउरिक एसिड जुदि बारायदों होननानै मिथिब्लाथाय जोङो फुलकबिखौबो जानाङा। फार्स्ट फुलकबि, बोरमा बेदर, अमा बेदर, फालें, दालि, आलु बेफोरखौ पुरा स्किप खालामनांगौ। आरो साहा लोंब्लाबो जायो। इउरिक एसिड जादोंब्लाथाय साहा लोंनाङा, कफि लानाङा, अब्लाथायनो नर्मेलाव फैफिनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामदो आरो हाजासे शेयार खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों, बाय।